हाजिरा मावदों हाजिरा दन बाग्लारि बिथांनियाव हाय बे समाव आं दाबसे जायगायाव थांनि न'आवलाय मा खालामबाय थानो बेखायनो बेरायहैनोसै खाव गैया खोमालै नायनायनि दरा ए जाला बेजों सहैला साइकेल बोरायानो थिग जागोन साइकेल बोराया बेनो थिग आसलथे साइकेलनि इन्टारेस्टआनो बेलेग दाबनै गामि बारबोबाय आङो साइकेल बावनो हाया मानो होनब्ला थांलाय फैलाय 40 किल'मिटार कलेजखौ फार्स्ट इयारनिफ्राय BA सिम साइकेलजोंनो थांलाय फैलाय बारहोबोबाय न'निफ्राय ओंखारोबा बाटासपुरसिम फ्राय 7 किल'मिटारनि खाथियाव दङ बाटासिनिफ्राय टाउनसिम 13 किल'मिटार 13 आरो 7 बेसे जाखो 20 थांलाय फैलाय 40 आरो इथिं ओजों थाबायनाय मानायखौ लायोबाथ' फ्राय 42 किल'मिटार फ्राम साइकेलजों थांलाय फैलाय खालामनानै फोजोबबोबाय दा बिनि इन्टारेस्टआनो बेलेग दाबो आं दाबनै गामिखौ दसेनो बारबोबाय मोनथारसिगोन बारा गोजान गैला orang lewat man, apa sandunga dengar le, dosen dungu dosen uka, masa bukan, bayi nuhur na yawan tangga nanga, bayi, awan na kacau na, mangkasian. Dom rel saitin video sofaibai ang dayo mansi gari to kartohe lockdown ni bondong mal gari karbai kadang non stop ang kami sofaibai sige nang lockdown Putula sunai dong. Game gel na. Cycle la break gaya. Bina bina baiga dikhe orne gudo sira. Mau menjadang. Gopura wes nane koi jakon koi. Betul na. Hausia terbang mungkin. Nggak badai. Medang. Geli besini. Anjan sih. Senangan roh. Udah dong lagi am rela. Bella. Ungkri jagar nang boleh. Nang lagi bilik bang, biar san lagi. Lisus no. Oh.
समायदों दंमोन आंनिया 42 जाना थाबाय माथो बरिया दसेनो हावलाब्ला नायलै बना जनबाबो जनखौनो हाला नामा बोरै नुदों आंखौ गामसा गानना थानायखौ बरिया हाजिरा मावदों हाजिरा जन बाग्लारि बिथांनियाव ओइ 300नि हाजिरा होननाया बहा गासै समावनो सोमोन्दो लानानै बेनो 300नि हाजिराया खोन्थानो नांगौ 300 नि हाजिराया दालाय महाबाव मोजांथार माथो गथ'आ होननायनि आरोबो नोंहा जुआल' होनना जायालै मिथिबाय आरो बेखौ टारगेट खालामो